गिबियाव BTR Bodo निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ। हालांबाजार इउथ BPF फेसबुक पेजआव BTR नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीखौ नंखायै फोसावनायनि दायाव फेसबुक पेजनि एडमिन पिंकु ब्रह्मखौ क'क्राझार पुलिसआ खाबाय। मख'नो गोनांदि BTR नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीखौ नंखायै हिन्जाव लाना खारदों होननानै खौरां फोसावनायनि सायाव हालांबाजार इउथ BPF फेसबुक पेजनि सामलायगिरि पिंकु ब्रह्मनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव FIR होनायनि उनाव मैया पिंकु ब्रह्मखौ खाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। प्रमद बर'आ गोख्रों हुमखि होदों। भुपेन बराया जेलाव थांनांगोन। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरानि सायाव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि गोख्रों फिनजाथाय। जुदि आंखौ बेंगालर दिल्लीयाव हा बायदों होननानै फोरमान होनो हायाब्ला बिथाङा जेलाव थांनो नांगोन। भुपेन बराया थांनाय 25 आगस्ट खालाराव क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि बानजायनायाव कंग्रेस दोलोआव हाबनाय हाबाफारि बानजायनायाव बाहागो लानानै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरा बिथाङा BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि सायाव गोख्रों अजद होदोंमोन। प्रमद बर'आ एबसुआव थानाय समाव डिभाइड आसाम 50-50 होनदोंमोन। नाथाय दायो आसाम सरकारजों डिभाइड मानि 50-50 सो खालामदों। प्रमद बर'आ बेंगालर दिल्लीयाव हा बायदों होननाबो अजद होदोंमोन। बिनि सायाव फिनजाथाय होदों BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। भुपेन बराया जुदि हा बायनायनि जेबो फोरमान होनो हायाब्ला जेलाव थांनो थियारि जा होनना प्रमद बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों गोख्रोङै बुंथिदों। सासे बर' आइजो गोमानानै दङ। चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय बैग्रिबारि गामिनि थागिबि थुलुंगा बरगयारिनि अनजालि बिसि तेजुला मोसाहारिया 24 अक्ट'निफ्रायनो गोमानानै दङ। थांनाय 24 अक्ट'आव रुनिकाटायाव फिसाजोखौ टिउसनाव दोनलांनाय समावनो क'क्राझार जिल्लानि कुसुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय निउ फानबारिनि थागिबि हमगार्ड बिसि फिसा गथ' गोनांखा मिराज बसुमतारीजों सिरियै खारखुमा लांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। हरखाबै सिरियै खारखुमा लांनायखौ गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। तेजुला मोसाहारिनि फिसाय थुलुंगा बरगयारिया आरो गावनि अनजालि बिसिखौ फैफिननो खावलायदों। दुखु दाहानि गेजेरजों मैया रुनिकाटा पुलिस थानायाव FIR थिसनबाय होननानै मिथिहोदों थुलुंगा बरगयारिया। तेजुला मोसाहारि आरो मिराज बसुमतारीखौ बहाबा नुसनबायोब्ला पुलिस थानायाव खौरां हरनो खावलायदों। नङाब्ला 8638006205 आरो गुबुन मोनसेबाव 7002108142 बे नाम्बाराव फोरमायहरनो खावलायदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव मोसौ बेदर गोदा खोमानानै फानखोमाग्रा सासे सुबुंखौ हमदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय साबकाटा पुलिस हानजाया स्रोदै संदाननायाव हमनो हादों मोसौ बेदर गोदा खोमानानै फानखोमाग्रा फालांगिखौ गुबुन सासेया खारखोमानो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मोसौ बेदरखौ गावनि न'आवनो गोदाबाय थानाय समावनो हमनो हादों पुलिसआ। हमनो मोननाय मोसौ बेदर फानखोमाग्रा फालांगिरिखौ पलासगुरि गामिनि आश्राफुर आलम होननानै सिनायथियो आरो सासे खारखोमानाय सुबुंखौ आश्राफुर आलमनि बिफा आजमत आली होननानै मिथिनो मोननाय जादों। बर' हारिनि लाइमोनफोरखौबो गोबां बिथिङाव गोबां रोखोमनि जायगा आवग्रिनायखौ जों नुबोबाय थादों। जेरै गेलेनाय, मोसानाय, मेथाइ रोजाबनाय, फाव दिन्थिनाय आरो बायदि बायदि बिथिङाव
थिग बेबादिनो सासे बर'नि फिसा तारा मुसाहारिया ओनसोलनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों। चिरां जिल्ला बासुगाव सहरनि वार्ड नाम्बार 2 नि थागिबि कबिरन्जन मुसाहारि आरो सुफा मुसाहारिनि सेथि फिसाजो तारा मुसाहारिया गुवाहाटी रुक्मिणीगावआव थांनाय 8 आगस्ट 2023 आव खुंजानाय आसाम डिवाइन ए मेगा ग्रेन्ड बिउटि पेजेन्ट सिजन 2 बादायलायनायाव देरहासारनानै बिमा बिफा आरो ओनसोलनि थाखाय गोजोननाय आरो गोग्गानाय लाबोनो हादों। बे गेदेरथार बादायलायनायाव देरहासारनायखौ बिफा कबिरन्जन मुसाहारिया गोबांथार गोजोननायखौ खौरांनि गेजेरजों फोरमायथिदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।